दिनैसिम दाबो गोबां एनडिबिआ थैदों माखासे आरो दाबो जेलाव दङ। बिटिसि एकर्डआनो जुदि बिटिआरनि एकर्डनि गुबै बिथा बायदिब्ला जों मानो बिटिसि एकर्डखौ भेलु होनो नाङा? बिटिआरखौ जेरै फालिनाय जादों बिटिसि एकर्डखौबो फालिनायनि गोनांथि दं। जों जुदि दिनै बिटिसिनि खोथाखौ बावलाङोबा बै जायफ्रानोखि बावलांबाय गावखौ, जायफोरा जिबनखौ गारलांबाय, जायफ्रा थाखा फैसा नस्थ' खालामबाय, जायफ्रा जिनाहारि जाबाय, जायफ्रा खाफालनि सिन्दुरा गोमोरबाय, बिथांमोननि बेसेना जों आसलते अपमान खालामनाय जागोन। बिटिसि एकर्डनि गेजेरजों बर' रावा भारत संबिजितनि 8थि फारियाव हाबदों। गुबैयै आं दिनै मोनसे आयदाखौ लानानै सावरायनो नागिरदों, बेनो जाबाय जोंहा दासिम बर'फोरनि जिथु बिग्रायनाय, बे बिग्रायनायाव मोनथाम गोरोबथा जानानै थांबाय। 1993 आव बिएसि एकर्ड, ओमफ्राय 2003 आव बिटिसि एकर्ड आरो 2020नि 27 जानुवारियाव बिटिआर एकर्ड। दा बे एकर्ड मोनथामखौ लानानै खायसे बाथ्राफोरखौ आं एसेमान आंनि नोजोरजों एसे सावरायनो लुबैदों। गुबैयै जारिमिना जाबाय मोनसे माहारिनि बारग'लांनाय बोथोरफोर, आरो बे बारग'लांनाय बोथोरफोरा जोंनि मोनसे आयना बायदि। जारिमिना जोंनो गोदान लामा दिन्थियो गोजामखौ संनायनि गेजेरजों, आरो जाय जाथिया जारिमिन गैया बेहा उनाव दावगानायनि मोनसे लामाफोराबो गोथेयो। नाथाय जों नुदों जोंनि गेजेराव जारिमिननि सिम जोंहा जेसेबांखिनि सिबिनाय बा जारिमिनखौ जेसेबांखिनि जोङो फोथांना लाखिनांगौ, बे बेलायाव जोंहा एसेमान खम जानानै दङ। दा जारिमिना जोंनो मा खालामो? गोदान लामा दिन्थिनायाव मदद खालामो। लोगोसेयैनो बारग'लांनाय बोथोरफोराव जोंहा जुदि माबाफोर गोरोन्थि जायोबा बेखौ सोदांनानै मोजां लामाजों दावगानायाव जोंखौ जथेस्थ' मदद खालामो। दा बेनिखायनो जोंनि बारग'लांनाय बोथोरफोरनि जि जारिमिन, बे जारिमिनखौ फोथांना लाखिनाय जोंनिफ्राय बिनायनो गोनां दङ। आरो बे जारिमिना फैबाय थानाय जितु जोंनि सुबुं आथाल, बे सुबुं आथालनो मोजां लामा दिन्थिनायाव जोंखौ मदद खालामो। नाथाय जोङो जारिमिननि बिथिङाव बेसेबां सांग्रां, बे साननो गोनां। जोंहा जितु मोनथाम एकर्ड जाबाय, 1993 आव मोनसे एकर्ड जाबाय बिएसि एकर्ड, बिनि उनाव जाबाय 2003 आव बिटिसि एकर्ड, आरो थांनाय 27 जानुवारियाव जाबाय बिटिआर एकर्ड। दाना खोथाया जाबाय मा? दाखालि 27 जानुवारियाव बिटिआर एकर्डनि फालिथाया जानानै थांबाय, आरो बावैनो 10 फेब्रुवारियाव बिटिसि एकर्ड बे साना फैबाय दं। दा आं बुंनो नागिरनाया जाबाय मा? थांनाय बोसोरनैसोआव नुबाय आङो, बेनि आगोलाव 17 बोसोर हाग्रामानि खुंनाय दिनाव बिटिसि एकर्डखौ गाजा गोमजायै अफिसाव फालिदोंमोन, आरो बिभिन्न जायगायाव ब्लक अफिसाव जों फालिनाय नुदोंमोन। गामि गफायाव जायाखैबाबो खिन्थु पार्टि लेभेलाव बेफोर जादोंमोन। आरो स्कुल कलेजफोरावबो बिटिसि एकर्ड डेखौ मोनसे अबजारभेन्स हिसाबै लानो थाखाय बिथोन होनाय जों नुनो मोन्दोंमोन। नाथाय थांनाय बोसोरनैसोनि बे समाव जेब्लानाखि बिटिआरआ दाजाबाय, बिनि उनाव बिटिसि एकर्डखौ फालिनायनि बिथोनखौ जों नुवाखै, आरो फालिनाया खोब लिमिटेसनाव फैदों। अर्थात पार्टिनि अफिसफोराव ब्लक लेभेलाव जादों, आरो पार्टिनि बाथ्राफ्रा पार्टि लिडारफ्रा बेखौ फालिदों। नाथाय जोंनि स्कुल कलेज बा बिभिन्न जायगाफ्राव फालिनायखौ जों नुवाखै। दाना बाथ्राया जाबाय बिएसि एकर्डखौ खालामनो थांनायावबो गोबां मानसिया त्याग खालामदों, बिथांमोना गावसोरखौ बावसोमदों। गोबां मानसिया हयथ' थाखा फैसा लस जानायजों लोगोसे न' बां गारनो गोनां जादों, अनेक त्याग खालामदों। आरो बे बोथोरफोरखौ आगोलाव फालिजाबोआखैबा बेबो गोरोन्थि जादों। फालिनांगौ, गोसोखांनांगौ जोङो। बिएसिआ मा बुस्थु बियो? माबोरै जादोंमोन? सोर खालामदोंमोन? बे बाथ्राखौ जों जारिमिननो गथ'फोरखौ जों मिथिनो खाबुखौ होनांगौ। लोगोसेयैनो बिटिसि एकर्डआ 2003 आव जादोंमोन, आरो बै बिटिसि एकर्डआबो ओरैनो फैनाय बुस्थु नङा। बिएलटिनि दैदेननायाव, बै समाव फरायसा आफादनि दैदेननायाव गोबां मानसिफोरा हयथ' जिउ बावनो गोनां जादोंमोन, अनेकआ खरा खमफा जादोंमोन, जिनाहारि जादोंमोन, न' बां सावजादोंमन, गोबां मानसि जेल जानो गोनां जादोंमोन। आरो बिथांमोननि नाजानाया फिथाइ थायदोंमोन। बिथांमोननि नाजानायाव, बिथांमोननि बावनायाव जों बिटिसि एरियाखौ जों बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल अर्थात बिटिएडिखौ जोङो मोननो हादोंमोन, फिथाइ थायदोंमोन। बिथांमोननि बावनायनि उनाव जोंनि जिथु नाजानाय बेयो फिथाइ थायदोंमोन। नाथाय जों जुदि दिनै बिटिसिनि खोथाखौ बावलाङोबा
बै जायफ्रानाखि बावलांबाय गावखौ जायफोरा जिबनखौ गारलांबाय जायफोरा थाखा फैसा नस्थ' खालामबाय जायफोरा जिनाहारि जाबाय जायफोरा खाफालनि सिन्दुरा गोमोरबाय बिथांमोननि बेसेना जों आसलथे अपमान खालामनाय जागोन जों मुगैनाय जागोन बेनिखायनो बिटिसि एकर्डखौ बिटिआरखौ जेरै फालिनाय जादों बिटिसि एकर्डखौबो फालिनायनि गोनांथि दं आं बेयाव मोनसे बाथ्रा मख'गोन नैबे जाबाय बिटिआर एकर्ड बेयो 2020 नि 27 जानुवारियाव जानाय बिटिआर एकर्ड आङो बिटिसि एकर्डखौ फालिनायनि माने गोनांथि दं बेखौ बुंनो थांनायाव बे बाथ्रा फैदों बिटिआर एकर्डनि अबजेक्टिभ्स अफ एमअएस बहाय मा लिरनाय दं नाम्बार 1 टु आगमेन्ट एरिया एन्ड पावार्स अफ बिटिसि एन्ड स्ट्रिमलाइन इट्स फांसनिं माने बिटिसिआनो गुबै बिटिआरनिबो बे बिथाया बेनो बहाय होनदों टु आगमेन्ट बारायनाय एरिया ओनसोलखौ एन्ड पावारखौ बारायनाय अफ बिटिसिनि पावार एरियाफोरखौ बारायनानै बेखौ थिग लाइनाव लाबोनाय खामानि लाइनाव लाबोनायानो जाबाय बिनि गुबै बिटिआर एकर्डनि नाम्बार 1 टु एड्रेस इश्यूज रिलेटिं टु बड'स रिसाइडिं आउटसाइड अफ बिटिडि बाहेरायाव थानाय बर'फोरनि समस्याफोरखौ लानानैनो भाबिनाय गतिके नैबे 1 नाम्बार पइन्टआव मा बुंदों बिटिसि एकर्डनि माने बिटिआर एकर्डनि गुदिखौ नायनो थांबा बिथाया बेनो बिटिसिआनो ओमफ्राय बाखि दंबावो बिदिनो नैबावहाय 3 नाम्बार दं टु प्रमोट एन्ड प्रटेक्ट ससियेल कालचारेल लिंगुइस्टिक एन्ड एथनिक आइडेन्टिटिस अफ बड'स 4 टु प्रोवाइड लेजिस्लेटिभ सेफगार्ड फर लैंड राइट्स अफ ट्राइबेल 5 टु एनश्योर एक्सिलारेटेड डेभलपमेन्ट अफ ट्राइबेल एरियाज एन्ड 6 टु रिहेबिलिटेट मेम्बार्स अफ एनडिएफबि फैक्शन्स बेयाव जादोंमोन एमअएस बिटिआरनि बिदिब्ला बिटिसि एकर्डआनो जुदि बिटिआरनि एकर्डनि गुबै बिथा बायदिब्ला जों मानो बिटिसि एकर्डखौ भेलु होनो नाङा बे मोनसे गेदेर सोंनाय बेनिखायनो बिटिसि एकर्डखौ बिथा खालामनाय जिहेतु बिटिआरआ जों आं बुङाखै जे बिटिआरखौ फालिनांगोन खारन बिटिआरखौ एकर्ड जानायावबो गोबां मानसिया त्याग खालामदों दिनैसिम दाबो गोबां एनडिएफबिआ थैदों माखासे आरो दाबो जेलाव दङ गतिके बिथांमोननि मानानै बय हाबना दङ बिटिआर एकर्डआव बेनिखायनो बिटिसि एकर्डआ जोंना जेरैबां बेसेन गोसा बिटिआर एकर्डआ बेसेन गोसा आरो बिथांमोना गावबा गावनि जिबनखौ बावनानै जोंनो बे फिथाइखौ होलांदों जुदि जों बिथांमोनखौ मान होनांगोन आरो बे मान होनाया जागोन जोंनि गेजेराव इयुनाव फैबाय थानाय मानसिफोरनि थाखाय खामानि थाखाय थुलुंगा आरो बिटिसि एकर्डआ ओरैबायदि बेसेन गोसा एकर्ड जादों मोनसे कारनाव बे जाबाय बिटिसि एकर्डनि 9 क्लजनि 9.1 आव मा दं नोंथांमोना रायजोफोरा भाबिना नाय The government of India agrees to consider favorably the inclusion of Bodo language in Devanagari script in the 8th schedule of the Constitution. बिटिसि एकर्डनि 9 क्लजनि 9.1 आव मा होनदों देबनागरि स्क्रिप्टजों बर' रावखौ भारतनि 8थि शेड्यूलाव थिसननाय जागोन आरो बै बिटिसि एकर्डनि गेजेरजों बर' रावा भारत संबिजितनि 8थि फारियाव हाबदों आरो बे हाबनायजों लोगोसे गुबुन गुबुन राव हाबफादों बे जाबाय डगरी सान्थाली मैथिली आरो बड' गासै दा भारतनि संबिजितनि मान मोननाय राव जाबाय 22टा 22 ओमफ्राय मोनसे गुरुत्वपूर्ण बाथ्रा नैबे 9.2 आव दा बड' लैंग्वेज शेल बी द ऑफिशियल लैंग्वेज of BTC subject to the condition that Assamese and English shall also continue to be used for official purpose. माने 9 क्लजनि 9.2 आव बुंनाय जादों बर' रावा बिटिसिनि अफिसियेल राव जागोन लोगोसेनो एसामिस आरो इंराजियाबो बे समानै बाहायजागोन दा बहायनो मोनसे बाथ्रा एसे रेफारेन्सआव फैयो जोङो सेनियर हिसाबै जोंनि गेजेराव जों खायसे बाथ्राफोरखौ भाबिनो गोनां जादों बहाय नैबे मोनसे बुस्थुखौ बिटिआर एकर्डआव लाबोफिनदों ओरैहाय 6.2 आव ना 6.2 आव दङ बेयो 6 क्लजनि 6.2 आव बिटिआर एकर्डनि बहाय मा दं गभर्नमेंट अफ आसाम विल नटिफाई बड' लैंग्वेज इन देबनागरी स्क्रिप्ट एज एन एसोसिएट अफिशियल लैंग्वेज इन द स्टेट आं मा बुंनो नागिरदों बिटिसि एकर्डआव होनदोंमोन बर' रावा बड'लेण्डनि माने अफिशियल लैंग्वेज आरो लोगोसेनो इंराजि असमियाबो थागोन
फारसेथिं बे रावखौ मान होदोंमोन 8थि सिडिउलाव भारत संबिजितनि 8थि सिडिउलाव जायफोर रावा 22टा रावा हाबनानै दङ बे रावफोरा सोरनिबा लोगो राव नङा एक्चुअलि जि दङ गासैजों समान राव बे सोरनिबा लोगो राव नङा नाथाय बिटिसि एकर्डआव लाबोबाय बेखौ बिटिआर एकर्डआव गभर्नमेन्ट अफ आसाम विल नटिफाइ बड' लेंगुवेज इन देबनागरि एज एन एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज इन द स्टेट आं बे रेफारेन्सखौ मानो लाबोदों दायो नुनो मोनबाय साननैसो सिगाङाव क'क्राझाराव जेब्लानाखि मेडिकेल कलेजआ जागायजेनदोंमोन बहाय एसामिस स्क्रिप्टजों लिरनाय बर' स्क्रिप्टजों लिरि बबेबा सेनियर सेकेन्डारियाव एसामिसजों लिरनाय बर'खौ लिरनो नागिरि बे जोंनि समस्या फैदों मानोना बिसोर सियान हारिखा बिसोर नुबाय जे बिटिआर एकर्डआव नै 6.2आव मा लिरनाय दं आरो बेखौ लानानै दिनै बिसोरो बर' रावखौ आसामाव असमिया स्टेट लेंगुवेज आरो बियो लोगो राव हिसाबै सिङाव थानांगौ बे मटिभआव बिसोर फैबाय थायो एक्चुअलि सिङाव थानाय खोथा गैया जोंनिया समान इकुइभेलेन्ट राव फारसेखै जोंना बिटिसिआ निजा अफिसियेल रावा जाबाय बड' राव बेनिखायनो बर' राव अट'मेटिक बे गोजौआव थाखागोनखा अफिसियेल लेंगुवेज नालाय खिन्थु दा दिनै नैबे 6.2 क्लजखौ लानानै बै सियानफोरा दायो बर' रावखौ सिङाव दोननो नागिरबाय थायो आरो बे मोनसे समाव आं सानो गेदेर मोनसे प्रब्लेम जोंनि गेजेराव जाबावनो हागौ बे एकर्ड मोननायाव दाना कुइसना जादों मा बिटिसि एकर्डआ भेलिड दंना गैला बे बिटिआर एकर्ड जानायावनो बिटिसि एकर्डआ भेलिड दंना गैला आरो जुदि दङब्ला आसलथे बे बुस्थुखौ नैबे लाबोफिननो नांलामोन खारन जोंना बे अफिसियेल लेंगुवेज जाखाबाय आरो लोगोसे बियो अल आसाम अल इन्डिया बाहायजानाय मोनसे पावारफुल राव जाखाबायानो खारन 8 सिडिउलनि राव 8 सिडिउलनि रावखौ सोरबा रावजों आरोबाव एसोसिएट स्टेट लेंगुवेज हिसाबै लाबोनांगौनि खोथायानो गैया होननानै आंनि बिबेकआ बुङो आरो दा बे हिसाबै बे बिराद गिदिर बिटिसिनि एचिभमेन्ट दिनै बिटिसि एकर्डखौ जुदि जों फालियोबा बिटिसि एकर्डखौ जुदि फालियोबाथाय बे बाथ्राफोरा सावराय जायो आरो सावरायजानायनि गेजेरजों बड' रावनि बै जे बिराद गुरुत्तपुर्ण बाथ्रा बेखौ जोङो उन्दै गथ'फोरनो नलेजाव होलांबाय थानो हायो आरो दिनैसिमबो जोङो बर' रावनि जोङो माखासे फोरबोफोर फालिदों 16 नभेम्बर बार्थडे जोनोम सान 28 सेप्तेम्बर जों फालिदों ओमफ्राय बिदिनो 18 मेआव जोङो मा खालामदों बर' बिजोंनि सान फालिदों थिग बिदिनो नैबे जोंनि 8थि सिडिउलाव हाबनाय बे बाथ्राफोरखौ जों खिन्थु दिनै सावरायनायनि खाबुखौ मोना गतिके बिटिसि एकर्डखौ फालियोबाथाय बे बाथ्राफोरा जोंनि गेजेराव फैगोन बेल' नङा बिटिसि एकर्डआव गोबां मानसि थैदोंमोन आरो बे थैनाय मानसिफोरखौ जों गोसोखांनायनि गेजेरजों बिथांमोनखौ जों मान बावनो हायो आरो बे मान बावनाया जोंनि उन्दै गथ' गथायफोरनो गोदानै खामानि मावनायनि जिथु थुलुंगानाय बेखौ जोंनो होयो जोंहा बिटिआर एकर्डखौ जेरैबायदि फालिनाय जादों थिग बिदिनो बिटिसि एकर्ड सानखौबो आसलथे सरकारि भाबै फालिनायनि मोनसे बिथोन थानाया आंनि मथेबा गोनांथि दङ बिटिआर एकर्डआबो बिटिसिनि सायावनो जानाय दा बेनिखायनो आं खावलायगोन जोंनि गासै रायजो राजाफोरखौबो माने जोंनि बे बिटिसि एकर्ड फालिनाया खालि ब्लक लेभेलाव जायालाबानो डिस्ट्रिक्ट लेभेलाव जायालाबानो बेयो गासै बर'फोरनि गेजेराव फालिजानायनि गेजेरजों रायलायजानाय मिथिजानाय जानो नांगौ आरो जोंनि बड'लेण्ड गभर्नमेन्ट बड'लेण्डआव जाय गभर्नमेन्टआनो फैयाथों मानो बे बिटिसि बिटिआर एकर्ड बा बिएससिफोरखौ मोनसे फालिथाय हिसाबै फालिनायनि मोनसे बिथोन होब्ला गाहाम जायो जों जुदि दिनै बिटिसिनि खोथाखौ बावलाङोबा बै जायफ्रानाखि बावलांबाय गावखौ जायफोरा जिबनखौ गारलांबाय जायफ्रा थाखा फैसा नस्थ' खालामबाय जायफ्रा जिनाहारि जाबाय जायफ्रा खाफालनि सिन्दुरा गोमोरबाय बिथांमोननि बेसेना जों आसलथे अपमान खालामनाय जागोन बिटिआरखौ जेरै फालिनाय जादों बिटिसि एकर्डखौबो फालिनायनि गोनांथि दं नैबे जाबाय बिटिआर एकर्ड बेयो 2020नि 27 जानुवारियाव जानाय बिटिआर एकर्ड आङो बिटिसि एकर्डखौ फालिनायनि माने गोनांथि दं बेखौ बुंनो थांनायाव बे बाथ्रा फैदों बिटिआर एकर्डनि अबजेक्टिभ्स अफ एमअएस बहाय मा लिरनाय दं नम्बर 1 टु आगमेन्ट एरिया एन्ड पावार्स अफ बिटिसि एन्ड स्ट्रिमलाइन इट्स फांसनिं माने बिटिसिआनो गुबै बिटिआरनिबो बे बिथाया बेनो बहाय होनदों टु आगमेन्ट बारायनाय एरिया ओनसोलखौ एन्ड पावारखौ बारायनाय अफ बिटिसिनि पावार एरियाफोरखौ बारायनानै बेखौ थिग लाइनाव लाबोनाय खामानि लाइनाव लाबोनायानो जाबाय बिनि गुबै बिटिआर एकर्डनि नम्बर 1 टु एड्रेस इश्यूज रिलेटिं टु बड'स रिसाइडिं आउटसाइड अफ बिटिडि बाहेरायाव थानाय बर'फोरनि समस्याफोरखौ लानानैनो भाबिनाय गतिके नैबे 1 नाम्बार पइन्टआव मा बुंदों
बिटिसि एकर्डनि माने बिटिआर एकर्डनि गुदिखौ नायनो थांबा बिथाया बेनो बिटिसिआनो बिटिसि एकर्डआनो जुदि बिटिआरनि एकर्डनि गुबै बिथा बायदिब्ला जों मानो बिटिसि एकर्डखौ भेलु होनो नाङा बे मोनसे गेदेर सोंनाय बेनिखायनो बिटिसि एकर्डखौ बिथा खालामनाय जिहेतु बिटिआरआ जों आं बुङाखै जे बिटिआरखौ फालिनांगोन खारन बिटिआरखौ एकर्ड जानायावबो गोबां मानसिया त्याग खालामदों दिनैसिम दाबो गोबां एनडिएफबिआ थैदों माखासे आरो दाबो जेलाव दङ माने बड'लेण्डआव जाय गभर्नमेन्टआनो फैयाथों मानो बे बिटिसि बिटिआर एकर्ड बा बिएससिफोरखौ मोनसे फालिथाय हिसाबै फालिनायनि मोनसे बिथोन होब्ला गाहाम जायो।